रथ'नाय नों आदुवानि फिसाजो नङा होनलाय? औ आदै नंगौ। माथो मुं जाखो फिसा नोंनियालाय? आंनि मुङा जुरि आदै। अ दे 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 बै आदुवानि फिसाजोआ दानो एथ' गिदिर जाबायना बेखौ सोरनोबा संगारि लागायना हैनांसिगोन आं। जुरियाय हा दुगैनो थांनायालाय मानो एसेबां गोबाव जाहैया? आयै बे दैसायाव थांबाथाय मानोबा थाबखौनो फैनो बायो आङो। मा दंसै बे दैसायावलाय थाब फैनो बालायनायलाय? बिमा दा ओंखाम जाखांनानै हाग्रायाव बनखौनो लायनो थांसै। माथो खालामना थानो खामानियानो जेबो गैयाबा। दे थांनो हागोन बनाबो गैखाला दैज्लाङाव माखौ सुनोसो जाबाय दं आङो। ओइ बेंगि माथो मबाइलालाय खोनायाबो खोनायालै नोंनियासो टावारा नाङाहैना आंनियासो नाङाय हा मा आंनिखौसो खोनायाहै दामब्रु हा नोंनि मबाइलनि जेख्लाखौ नायलाय आंनियानो नामाराहै थौ माबारै सालाथ' लोंहैनांगौ टावार बोनि र' थाब्लि गोजौ मोनावनो लों जागोन दे जाथारगोन दानि दिनाव सैथो जुगनि दिना गैलिया खनि जुगनि नाराबारियाव एन्जर एंगिनि बिखुङा नुजायो आंखौनो मुसा होनना गिदों नोंसोरो दामब्रु आरो पिए नोंसोर मबाइल मारि मारि लामायाव फाग्ला जानानै मुलाम्फा गैलालै हौथ' दानिया पार्टियाव फाग्ला थ' होमबालाय बिदिब्ला थौ सारियानि खौनो नोंसोर लोगो दै जागोनलै पियर मालबान जायो दै बार लोगोनो सारियानि खनानि दखानाव जागोन थ' एमएलए सिखारो दारो र'लै सोरबा फन हरलायबाय नै खालि हिनजाव मोजां मोजांफोराल' आंनो फन हरो हेल' आगै सना माइनाव जिउ लोखि सरस्वती र'लै सेराव डिस्टार्ब खालामनाङा जाम्बा गोजान था पिए माबा हासुनो ओंखारलायबायलै हमबोथ' डिस्टार्बलै जों ओरै थांनोसै साथामबो नोंखौ होनाहै जों साथामजोंसो आगै जों मोनथारसिगौमोनानो जाबाय खोबदो थांबाय दं दे आगै थांबाय दं सिख्लाजों रायलायलायलाय हासुगुलायदों बेयो सिमान हामानो फैलायखो नोंहालाय खामानि मावनाया दोनथ'दो जाबाय दे हामानो दोनथ'नांगौ जाखो आदा
सिमान दिनै सानैजों बाजाराव थांगोन ना खामानि मावनायखौ दोनथ'दो थाङां खामानि मावनायफोराव हारसिं थां थांखागोनबो आङो ओइ जुरि जुरि ओरैनो बुंनायखौनो रागा जोंलायबाय नोंहा हा बाजारावलाय माथो नांलायखौ जाखो नोंहालाय होनबालाय मानो बिदि बुङो नोङो नांगौ आंनो थुदो ना माबार फै बांद्राय खरा दा थाबाय मा जाखो आं थाबायनो हाख'ला नो बेखौ लाथ' फैदो रना सिमा अन्थाइ गोजाथार सिमान आथिङा साजोबथारबाय मा जाखो सिमान सुहाबबाय आदै आदै र' आं बख'नि सिमान आं थाबायनो हाला आंखौ एसे बामदो ना फै बिदिबालाय थांनो बाबाय बे जायगानिफ्राय मा इसेबां समायना बे जायगाया फाग्लि बुं नोङो माबा फाग्लिसो बुंबाय गावहा बुजियाबो मा बुजिनांगौ आंलाय थुदो माबा आंहा खामानि दं सिमान नों मेथाइ रोजाबनो रोंगौ ना रोंगौबा दे ना दोंसे मेथाइ रोजाब आंखौ जा थांनो बासो गारदों बे जायगानिफ्राय आंनि गोसोआ जोबोद गोजोननाय मोनगोन दे ना प्लिज फाग्लि जायाखैथ' नों दे आं फाग्लिसोबा थांदो नोंहा थांखायाबो आङो जुरि थांमाराथ' नों आं थाङा आं नोंखौ लानानैनो गोबां सिमां सुजुबाय आंबो नोंखौ लानानैनो गोबां सिमां अनसायबाय आं नोंखौ लानानैनो गोबां सिमां सुजुबाय आंबो नोंखौ लानानैनो गोबां सिमां अनसायबाय गोदै गोदै सिमां लाना गोथार गोसो मोजां मोनज्लायना सानैजों लोगोसेयै थागोन जों होबाय आं नोंनो गोसो गोरबोनि थार मोजां मोननाय लांबाय नों आंनि
गोसोखौ खावना लांबाय नों आंनि गोसो होबाय आं नोंनो गोसो गोरबोनि आर मोजां मोननाय लांबाय नों आंनि गोसोखौ खावना लांबाय नों आंनि गोसो आंनि थार अननायजों सायख'बाय नोंखौ अराय जिउनि आंनि थार अननायाबो नोंनि थाखायनो अरजे आंनि थार अननायजों सायख'बाय नोंखौ अराय जिउनि आंनि थार अननायाबो नोंनि थाखायनो अरजे जोनोम जोनोम नोंनि अननायजों जुगे जुगे नोंजों लोगोसे अराय जिउ अराय लोगोसे थागोन जों नोंखौ मोनाब्ला आं थांनानै थानो हानाय नङा जोंनि अनज्लायनाय रुजु रुमुयै थांना थानो नांगोन आं नोंखौ लानानैनो गोबां सिमां सुजुबाय आंबो नोंखौ लानानैनो गोबां सिमां रनसायबाय गोदै गोदै सिमां लाना गोथार गोसो मोजां मोनज्लायना सानैजों लोगोसेयै थागोन जों होबाय आं नोंनो गोसो गोरबोनि थार मोजां मोननाय लांबाय नों आंनि गोसोखौ खावना लांबाय नों आंनि गोसो होबाय आं नोंनो गोसो गोरबोनि थार मोजां मोननाय लांबाय नों आंनि गोसोखौ खावना लांबाय नों आंनि गोसो सिमानानै हा नोंहा ओरैनो बेकार थाबाय थानोसै मालाय गामिनि सेंग्राफ्राबा साख्रि लाजोबथारबाय हा नोंहाबो नागिरदोनो हाया बि साख्रि नागिरगोनबासो गामिखौनो नागारनो हाया मालाय आदा सिमाना आबादारिसो जागोन ना आयै दे मोजांसो आबादारि जानायाबो मालाय बिमायनि हायानो बुरजा दंखाथारो बेखौनो मावनो हागोन जोंनि फोथाराव आबादानो जाया नै बोरै मावनो बे जुरिया ओरैनो थगायनायानो नोंखौ थगायाबालाय सोरखौ थगायबावनो आंलाय थौदो माबा लेंनो फैनायानो जिरायबायसो थाबाय दे थांदो मालायबा मानो लिंहरदों थौदो बिदिब्ला जुरि थांदोनि अ र' आदा सिमान आं फास्रा लाना फैनि थौदो फै दे जावैसो साया लोंलायदो दे लोंदो सिमोन बैनाय मा मावगासिनो दासान्दि माथो मावनो लिगुमै सानफ्रोमबो बे आमाय आनैजोंसै आरो जेरावबो माथो उदायथारला माथो उदायबावनो नोंलाय मोजांबो फरायना लायाखिसै साख्रि बाख्रिखौ मालाय बहा मोननो बेना बे बिमाय बिमानैखौनो थैजासिम नायफिनग्रा जाथोसै जों थैबाथाय बे संसारखौ गावनो खुंलांथोसै बियो नानि जुरि होननायानोमोन ना औ आब' आंनो जुरिया बेनोसै जोंना एसे एनै खामानि मावसोफैग्राया सासेसो खामानि मावग्रा हिनजावसा नागिरना लानो हाया हा बौ मोननोसै दा बायदियावलाय खामानि मावनाय हिनजावसाखौलाय जोंहा बैनायसिमोननो सासे आगो नागिरनांसिगोनलै
बारा गोबाव दोनजाला बेखौबो ओइ सासे मोजांथार नायनायखौ दोनसैलै आंनिबाथ' एबारनो नागिरनांगौ न'खर सामलायग्रा गैयियावलाय देलै बेफोर जागोन उनावहाय आमाय आं न'आव थांथ'नोसै आफायाबो खामानि दं होनदोंमोन दे थांनो हागोन दे आनै दे बेफोर कापफोरखौबो लांफाखादो दे बिदिब्ला आब' गुमैया थाथ'दो औ दे बैनाय माथो सिरि सिरि थाबाय थाखो गुमै नोंसोर रायलायनायखौनो खोनासंगासिनो आङो बैनाय देग्लाय नायथारनांसिगौलै आगैखौ नों मा बुङो नांथ'वा दे गुमै देग्लाय गुमै मा दसे गामियाव थांना फैनि आं दे थाब फैबानो जाबाय दे बिदिबा दे आब' थाथ' होनब्ला औ दे दे आइ नोंसोरबो ड्रेसफोरा गानस्लायदो दा नोंसोरबो थायोना थांफिनो थानो हानाय नङा आफा न'आव गोबां खामानि दं दिनैनो थांफिननांगोन दे आइ दे न'आव उसुबिदाबा थांफिननो हागोन दे दे ड्रेसफोरखौल' गानस्लायहैदो औ दे थौ जावैसो थौ जागोन दे आफा दे आदै दैज्लां बोथोर सफैबाय खोथियाफोर फोगोना फोआखै खोथियाथ' फोदोंमोनलै बे हांसो बबायानो जाजोबलांबाय नङा जानायाथ' जाखागोनानो उदैया बुंनांबायना आदै जोंहाबो फोबायमोन बे बोरमा साग्ला दारि गोलावा जानानै स्लिम मैदेर लामा खालामना गालांदों मा जालायदों नोंसोरलाय हा मोननाय खिनिखौ लुनानै बोथोरा गरम नोङो बारा जालों ओरैनोबा नोंहा हिनजाव गैखायालै आइसथुबा नोंहा लोंनायाव मा जायोलै बेफोरखौ लासै लासै बेबस्था लानांगोनलै आदा लोंनायफोराव गलटिबाव नांथाबा दिगदार जागोन ना आदा गलटि नङा उनाव मबाइल नों जाबादि थुदों सिख्ला मोननाय नङा बुरैसो मोनगोन माबायदि बाथ्रा बुङोब्रा दे जौआ लोंग्रोदो माबारै नोंखौ हिनजाव लाग्रोसो होदोंलै हिनजाव मोनखांनायनि उनाव नों बेसेबां लोङो नों गावबा गाव लालै एमएलए मालायखौ नोङो हिनजाव लानो थिननाङालै एमएलए इसोर आदा खुलुमना नों आंखौ बुंखारलायनो हानाय जाबाय नों हले गथ' साथाम साब्रैनि बैसोआ जाबाय नों हले आंखौ हाबा जानायखौ दा बुंलै आदा नोम्फा खर'आ नोङो आंनि खै बोसोर उन्दै आंहा दाबावैनो हाबा लाथारसै नों दाबावैनो आंनिख्रुइ देरदेर जागोन दुखु दुखु मबाइल मार्केट जादों खुलुमगोनलै आदा जौ लायनो हरबाव ओइ बाजै जौखौ गंसे लोबबावनाय नै जौआ हले बे गंसेनिफ्राय गैखाला दे आरो लोंनानै दावराव दावसि जाबाय थानांला जाया बाजै जाया खालामालै जोंहा नैबेसो दावराव आफा बांद्राय दाजंसै गामिनि सेंग्राफ्राबो लामा सामा जौ सेरेब लोंनो हाला आरो नोंसोरबो न'खराव लोंनो थोला देरै फिसा दिनै लोंफ्लांबाय लोंथारला दे आइ लोंथारला आइ आदैमोन नोंसोरबो लोंनानै थाब थांदो खुलुमबाय आफा आं बोरमा लायनो थांसै दे आइ सोरां बारां लाना फैदे औ दे जुरि मैया नों मानो आमाइमोननिफ्राय थाब फैया मा नों बबे जाबाय नामा जेबो बुंफिना जे
दे नों आंजों रायज्लायनांला सिमाना बेबायदिनोखा थै नोंजोंबो जायाहाय सिमान नों मानो बुजिया मानो अख्रा जेब्ला सानैजोंनो उन्दैनिफ्रायनो मिनिबाला रंजा बाजा देरबोबाय दिनै नों आंनि गाबज्रिनायखौ खोनायाब्ला आं मा गोसो लाना थानो हानो सिमान आंबो नोंनि गाबज्रिनाय रावाव राव होफिनालासिनो थानो हाया आं मैया न'आव खामानि थानायखायसो नोंनि आमाइमोननिफ्राय थाब फैनाय जादों नोंथ' ओंखाम जानानै फैजायोमोन ना इस ओंखाम जाबोलायनांगौ नामा खामानि थानायखायसो थाब फैदों दा अ आदा सिमान आं नोंनाव सोंनोसो बावदों माथो जालायखो बावलायनाय आदा सिमान बाजै लाबबाबो आंखौ अननो दा बावदे नों आंखौ मानो जंखायनाय रावै दाबो एदावनो गाराखै दे दायानो जालायबाय आंहा जंखायलाबो आं दिनैनिफ्राय जुरियाय नोंमालाय बबे थांलायखो आदा सिमान मोननावसो जोगोनार थाइसे लायनो होननानै थांदोंमोन आफा लाजिया भांजिया मानोथ' बिहैनांगौ जाखो जोंबा जेबोखौनो हरनो हाया आदा सिमाना ना आंखौ मानो इसिबां अनोबा आफा नोंखौ नोंदा सिमाना बिनानाव असे बायदि साननानै अनो आदा सिमाना बोरैबा न'आव थांफिनबायोब्ला आं जा स्रि स्राय मोनगोन ना रावबोआनो गैया बिहा आइ दा बिमाय बिमानै जे थायाब्ला सोरजो थानांगौ जाखो बे आफा आइया मा दाबो फैला जा गोबाव थाहैखाबाय बियो ओइ बे दाउ आथेंखौबो बुङोना मा आइया दाउ आथिं जालायखो नोंहालाय ए नोंहा मावना हैनायखाय लाना फैबाय जोगोनारा थाइनै दा गोब्रामबाय थाखा नों बोराय दा जानायावबासो गन्थं गोदोलायगोन नोङो आदै मा बावदों ओइ थेंगल जिरगासिनो दं र' आं जुरियाय ओइ बेन्सिखौ लाना फैथां र' लायनि जिरायफैदो आलासिफोरा मानोथ' फैदोंमोन आदैमोना बेलासिनि बेरायनो फैदों आदै जुरियालाय मा खबर मोजां जुरि दै गांदोंमोनलै बावदा नोंबा हले दै गांथाराखै दै जुरियाय थां ओइ दैखौ लाबोना फै न' दैया जुरि नोंनो गांसे गस्ला लाबोदोंमोन मा गस्लासो बेलाय जोबोद दामि 10,000 लाथारदों रावनिबो अननायनि बेसाद दा जासिफै आंनो गावबागाव बायना लाबोदों गावबागाव लानानै थांफिन बावदा मा लासिं बासिं गस्ला जासिफैलाबायदों नोंलाय आदै बावदा नाङा दे नों बायनाय गस्लाखौ लाना थांफिन गाज्रि दामोन फै बोराय नोंबो माथो दुगाथारलाय बे सासे फिसाजो समायनाखौ लानानै रावबो दुगा जायाखै बावदा लासिं सिं मानो बेबायदि गस्ला लाबोनांगौ जाखो नोंहालाय मानोथ' दसेनो दावराव दावसि खालामफैलै नोंसोरलाय दावराव नङा बोराय दिनैनि बे लासिं सिं खोनानाया मोनसे दागो जाना थाबाय बे बावदाखौ सिनायनाय लेखा नो
सिमान नों आंखौ मानो इसिबां अनो सिमान आं थानोनो सुखुला नोंनि आब्रा अननायाव नों हागौबा गोसोनि रावखौ खोन्थायाब्ला आं बोरै मोनथिनो नै बिमा फुथिया गारिया सेन्ट जन स्कुलाव सासे फरायसा गथ'खौ हुख्रेमलांबाय मा थाखोआव फरायनायमोन बेलाय 7 थाखोआव बर'ना हारसा जाखो बेलाय हारसा गथ' हारसा मा जाबावगोन बे फुथिया गारिफोरजों आनै जुरिया फैनो नागिरनाया फैयासै नामा फैदो हनै बैथिंजाय नोंनिनो गस्ला सुगासिनो दं गस्ला हिफोरखौनो सुनानै लाथारा नै आनै मैगङा आं दाख्लैसो सुखाजोब्बाय आरो नों दा सुलायबाय सुखालायबाय नोङो बहाबा अलसिया सुदोंथ' दाख्लैसो सुदोंमोन ना आङो बिदिब्ला नोंनि ड्रेसा मानो बाख्रा मोनामदों बडि स्प्रे मोनसे दंलै आंनाव मोनामनायानो जा लेथ्राखा बेखौ फुनबाथाय मोनामसोगारथारो सुखायाखै बेखौबा बुङाखै दा थगायखा आंखौ थगायाखैलै जाम्बि थगायदों दे नोङो ओइ जुरि आं नोंनो जि सुनायनि मा होबावनांगौ दा खाथियाव फैलाय मानो फैनाय बोरो नोंनि मोखाङाव मा नांदों नोंखौ बडा दिनै गामियाव जेसेबां जौ दं उरजोबनांगौ जागोन नाथाय बाजिदा गावबा गाव ओके बॉस बॉस आज जूरी का घर में नहीं जाएंगे ठीक है ओइ खर' मैलाफोर मेगनजों नुबाय गन्थंजों मोनामबाय दानिया खोमाजों खोनागोन चियार्स गरम दाखालि जुरिया 700 थाखानि ब्लाउज गस्लाखौ नाजावासै आंखौ लासिं सिं बडा बिनाव गोबां ब्लाउज दंखायो जानो हागौ बेखायनो बियो नाजावासै नै एबार नोङो 3000 रांनि दख'ना बायना है लाखिगोन ना लाखिया बेटिया बस नोंनि दाम खम जाद्रायनो हागौ बेनिखायनो लाखियाखै गरम नों थिगखौनो बुंदों 3000 नङा देग्लाय 5000नि दख'नाखौनो बायना होसिगोन आं बावदा नों फैसा गारनो बागोना बाया जुरिया नोंनि गस्ला दख'ना गानग्रा सिख्ला नङा बाद हो बेफोर रांखौ जौ हो जोंनो मा राव जालायखो नोंनियालाय दहायनो बुंखादों आं बाजिदा गावबा गावनि नङालै बावदा उल्टा खिथु नों जुरिनि मानो गस्ला दख'ना हैनो साननांगौ जाखो जुरिया आंनि आमाय थखल बेखौ आं मोजां मोनो बुजिबाय आं बावदा और गरम दारू पी लीजिए आप लोग अभी जूरी का बात बाद में होगा बावदा नों जुरिखौ मोननाय नंलिया मानो होनबा बियो सिमानखौसो मोजां मोनो गरम जुरिया सिमानखौ लामारो नामा औ बेनिखायनो बुंदों नों बेनिख्रुइ 3000 रांखौ जोंनो जौ लोंहो बेनिफ्राय सिमाननि खर'आ क्रेप
एम्फौ माखा मुलि लाबनो होनना बावबाय दंलै आं र' सिमान बे आद्रा थानाय खामानिखौ फोजोबथारना फैदो आं थांग्रोनोसै सालबारियावबो थांनो गोनां दं आनैसो हा मानथो फैबावलायखो माबा माया आनैया नोंसोरखौ ओंखाम मोननायखाय लिंनो थिनहरदों दे बिदिबा सिमानखौबो लिंना लाबोदो दे ओइ मावथि आमायनि दाहोना ओंखाम उखैलायाखै नामा खामानि मावनानै उखैया जायो हा मानोथो आखाइ गोजा फैखो दैथ' लाबजायोना दै लाबोनो होनना फैयाखै आङो ओंखाम मोननायखौसो खोन्थानो फैदों दा खोन्था आंनो जाया आं दिनै ओंखाम दे जायाबा मोजांसो आनैनि दाउजों सबायजों संनाय ओंख्रिखौ मा दाउजों सबायजों मानिबा दासो आथुर आइदै आया मा जाखो बोरो सिमान हगारनाय नायनि हगारनाय नायनि बोरो सादों नङा बोरो आं बार सुना होनि बोरोलाय दे एसे गिदिरैनो नायना होलाय देलै दे सानायखौबो मिन्थिया मोजां मोनदोंना मोनाखै मेगना मोनबाय एसे मोनबाय नङा मेगना खाना जायोमोनब्ला आंखौ बोरै नायगौमोन नोङो दाउ सबाय ओंख्रि रायख' जुरि दाउ सबाय ओंख्रि रायख'आ खाना जानायमोनब्ला नों आंखौ आखाइ हमै लाबथिंनांगौमोन आंल' नुनानै नों नुवाब्ला आं नोंखौ आखाइ हमथिं लाबथिंनानै मा जानो सिमान बिदिबा नों मालाबा आंखौ हाजो बिजौआव लांनानै ज्रुम नाख्लायहरबानोथ' जाबाय सिमान नों मानो बिदि बुङो थौदो ओंखाम जाहैनोसै मा जाखो एमएलए सोर जाखो बिसोरलाय सोरबा जाखो लाब्रादेन जालायदों माथो मोसानाया जादोंथ' फै खाथियाव फै मार हिट जादों ओइ र' एमएलए रथ'नाय सोर जाखो बिसोरलाय बैयो दामब्रुंनियाथ' माथो बिलाय दामब्रुंसो आरो हिनजावसालाय नाय मोजाङै नायनि र' आयै माथो बिफानि फिसा आयै आंनि अनजानि साराय खिथौसो मा मोनदों बिसोरलाय साराय खिथौ नोंखौ नोंखौ एमएलए आंनिखौ दखल खालामदों बियो साराय आं सानदोंमोन नोंखौ खालि आंनिल' होननानै खालि आंखौल' साराय आं नोंनि अनगा थांना थानो हानाय नङा आंखौ दारां नोङो आं गुबुनजों थांसै मा साराय नों आंनिल' साराय खालि आंनिल'
नों मानो आंनि गोसो थोनायखौ बुजिया साराय जुदि नों आंनि गोसो थोनायखौ फोथायाब्ला सानैबो दैयाव बारसोमनानै थैनायनि उनाव हां लाबावोब्ला नोंखौ खासिजों हानानै बे बुहुमनिफ्राय जायखारगोन आंखौ दागाला आं नोंखौ हेफाजाब खालामगोन ना जुरि हालुवा गिदिर गिदिर हा दिनै आमाय आनैया बाजारनिफ्राय अमा बेदर लाबोखागोन ना जानायखौबा फोरोंलायदों दे आंनि बाहागखौबो नोंनोनो होगोन आंथ' अमा बेदर जाखाया नालाय नोंनो लकेल दाउ लाबोखागोन ब्रा जुरि नों अमा जाया नालाय इस दे नोंनो लकेल दाउखौबो दरनैसो होगोन आङो है आं लकेल दाउखौ जानोसो बायो जुरि नोंथ' मावनाय दांनाय दानाय लुनाय जेरावबो जेनथारला माथो रोंजोबथारबाय रोङाब्ला गामियाव थानानै मानोथो गामिनि सिख्ला जादों जुरि नोंखौ आबादारि हौवानो हरालै सोरबा डक्टर इन्जिनियारफोरनोसो नोंखौ हरनांगोन जोंखौलाय बे गामियाव सोर डक्टर इन्जिनियार नायफैनोखाय गोदाव सोराव दा बखिबाय था नोङो नायफैया जायो नामा गाबोननो बलेर' स्कर्पिय' लानानै नायफैगोन नों थांगोन ना थाङा जुरि लासिं सिं दा बखिबाय था नोङो थाङा आङो जों बायदिया डक्टर इन्जिनियारनि हिन्जाव जानो समायो नामा दे बिदिब्ला नायथारनि आं नोंनि गोसोखौ आलु बिगुरा हरनाय जुरि मानो नांगौसि नोंलाय आलु बिगुरखौलाय नांगौ दे नों हरनाय नो नै जुरि नैबे आंनि आखाइ फारनैयाव फारसेयाव आबादारि दं फारसेयाव डक्टर इन्जिनियार दं दानिया नों जायखि जाया मोनसे हमनो हागोन दे खुलिना होदो दानिया नायनि देखायदो दानिया हा बेनोलायनो डक्टर इन्जिनियारनाव थाङा दालाय मानोथो डक्टर इन्जिनियारखौनो मोनखो बेनो जायो नामा सोरबा दा बायदियाव डक्टर इन्जिनियार नायनो फैब्ला खारखुमाखागोनसो आङो नोंहासो गोजोन थाहैनो मोनगोन बिसोरनि न' बांफोरखौथ' बुंनांला आरो गारि मथर नाङा आंनो बेफोरखौ गोजोना बेफोरावल' थायो नामा नै नोंखौ सिखाजों देना होगोन आं बाराबा दा बखिबाय थाखा नोङो जुरि बिमा आं बै दाखालि बावदामोननि खोथाखौ लानानै गिखांबायसो बे बावदा दुथांखौलाय माथो बुंबावनो बैसो जालायलांबाय गाज्रि आखुखौनो दासिमबो आगारा बियो बे बावदाया माब्लाबा जोंनि न'खराव जाथाय लाबोसिगोनलै बे जुरिखौ लानानैनो माला हरनो हागोनसो सानलायलांबाय आं बे फिसा हिन्जाव सासेखौबो न'खर मोजां मोनब्ला ब्लड हरगारनांगौ बारा दोनजाबाय थाया हिन्जावनि फिसाखौ बिमा आं सिरि सिरि सानखुमाबाय थायो बे आइजुरिया सोरबानोसो माबाफोर गोसोनि खोथाफोरखौ रायज्लायखुमाबाय थायो नामा लासिं सिं जाथारगोन बिफा दाबायदियाव
सिमान आरो जुरिजों गोसो थोलायोबा बे गामियाव दावराव दावसियानो बारा जाथारगोन। जोंखो श्रीमाननि बिमाय बिमानियाबो गाज्रि मोनथारगोनलै बिमा बेबायदिबा। आंथ' थांजाबायनोनो बाथारबायहाय। दा जोंबो माबोरै बादा होनो? उन्दैनिफ्रायनो बिसोरनावनो मावै दाङैनो देरबोबाय। जोंखो गामियाव गाज्रि बाथ्राथारगोनलै बिमा। ओरैनो हिंसा हिंसाया बाराखा। थां दे थांदो ओंखामफोरा संहैदो। मा खान्थाल बेगरनि बे आंनि गोसो थोनाय साराय खिथुखौ गोसो थोखो बियो। जेराव आंनो दङ। आयै सना साराय खिथु नोंबो आंनि लिपस्टिक काजल जायै जायै सोरनिबा जाबाव नागिरबाय नामा? आयै साराय खिथु थाला सैमाया बे आंनि साराय खिथुखौ गोसो थुखुमायना गोबाव जाबाय नामाब्रा? सैमानि फिसा कुकुरा आंखौ बेफोरबादि खालामबाय बियो। आंनिनो जायो बेसे जायो दाबो जाहोगौमोन आं। आंनि गोसोनिखौ गारनाय मोनब्ला। आयै साराय खिथौ बे दामब्रां हिजिराखौ सलथि लामायाव लोगो मोनोब्ला फुरा जोनानै गोदोना बसखागोन आं। आं हिर' आंखौ सिनायाखै बियो। आइ एम हिर' जानो हागौ पकेट जिर'। फैल' नों एमएलए नोंनि माइलि बस्थाखौ गाव फुरानो खावनै खालामना दोनगोन ना साला गम मोनाखै। साराय खिथु साराय खिथु नै ओरैनो हा साला सुअर आयै साराय खिथौ नों पिएखौ मोननानै दिनै आंखौ बावगारलांबाय। बे एमएलए मानसि नङामोन नोंनि। आंहा मा बैसो जादों? दामब्रुं साला दामब्रुं। बे दामब्रुंखौ जोग्लिनो हाब्ला आंबो मानसि नङा। बिनि गोदोनाखौ जोफ्लंखागोन। लोंखाना लाबोन र' आं। नोंनि माइलि मोनैखौ गावखौनो होगोन। नों आंनि गोसो थोनायखौ उल्था खालामनानै लाबाय। आइया बेरेसो बिरबोदों ना मा बिरबोदों मा हेव हेव होनलांबाय थाखो? नाङासो सल' दा बिसफोरसो लादो नामाब्रा बिलाय? बोरमानि दारिया दालाय बिरायासो जोमारखोना मायासो माथो गुलियासो सिं सिं मोनलायलांदों। आयै सथिबो मिडिलआव नांनायमोनब्ला मा जागौमोनलै? साइडआव नांनायखायसो साला सोर सैमानि फिसानि आखल बिलाय।
माइली थाम्फैयानो मा मोनदोंलै मा साइकेल जाफिलाय हा हाब साराय खिथुआलाय सोरनो मबाइल थुला थुलि खालामगासिनो दंब्रा आंबो दसे बेजोंनो जिरायलांसैलै फाग्लियालाय दिनैलाय मा बांगाल बायदि ड्रेस गानलाबायदोंब्रा दुखु जादों आंहा नोंबा ड्रेसखौसो नांजादों आदा देवानि मा खबर हा आंनालाय खबरा मालाथो गाज्रि जाफेरनाय किन्तु जानाया जायो माब्लाबा बेदर फिसा मोनजायाब्लाथाय आंनि खबरा गाज्रि जायो मिथिबाय आंहासो खबरानो मोजां जाफेरला थैनोसो गोसो जाबाय आं हा नों थैनो नागिरनायखौलाय सोरथो हमथानो हागोन थैनाया मालाय सम जाब्लानो थैखागोन बेखौ गसायाबो हमथानो हाया नङा आदा देवानि सम जायैयावनो खाराव थैनोसो गोसो जाबाय आं सिसि हामा बेबायदि बुंनो हामानोथो थैनो ओंखारखो नों साराय खिथु जेरावबो गोजोन गैला आदा देवानि जिबनानो आंहा नंगौ हामालै साराय खिथु सिख्ला मानसिया बेफोरबायदि खोथा बुंनो ना एमिलिया नोंखौ माबाफोर दुखु होलायबाय औ आदा बे एमिलियानो आंखौ जा खस्थ' खालामो ना मा खस्थ'लै बे बुजियि राव ओइ साराय आंहाबो गथ'आनो साब्रै जालायलांबायथ' सेंग्राबा नोंखौनो लांगौमोन आं ना दाबो थांनो लांगोन आं बोरायब्लाबो हानायाव दं दाबो आं नांथ'ला दे आं बे एमिलिखौनो नेबावनोसै एमिलियाबोथ' बैसोआ नोंजों समानदां मा बुंनाय जाखोलै नोंना एमिलिया आंनि 3 बोसोर गेदेर फुरा बैसोआ थांजोब्बाय बेना नोंखौबा माब्ला लांनो सानखो हा सा लोङो ना लोंना नोंलाय साराय खिथु लोङो आदा थ' बिदिबालाय ह बै दखानाव थौग्रोदो जागोन वाह सिमान नों जेबो बुंनो गोसो जाया नामा जुरि नायहरनायसाय नों बै फांसे बिफांनि दालायाव बानानै थानाय जरा गोमा जानाय दाउआ नायहरा आङो आंखौ नायनो दाथिन ओइ जुरि नोंखौ मिनिहरबाय हनै मिथिंगानि सावगारिफोरा नों मानो बोराबखो गोसोनि खोथा गोसोआवनो दोनबाय था नोङो रावनोबो दा खोन्था दा फोरमाय जुरि गोसो थोनाया मोनसे गोरबोनि मा बियो दिनै आंनि गोरबोआव बारानिख्रुइ बारा साग्लोबबोबाय दं बेखायनो गोसोनि रावफोरखौ दालाखोमाखा नङाब्ला गोरबो सिङाव गानो रोङै केन्सार जाजागोनबो जुरि नोंनि अननाय मोजां मोननाया मानोबा आंखौ गोजोनखौनो दोनला बिदिबालाय नों माथो आंनो जेबोखौनो खोन्थाया खालि सिरि सिरिल' थायो आंबोदि नोंखौ बेसेबां सानो
जुरि जोंनि समाजा मायबा गोरोन्थि बुजियोब्ला नों मा खालामगोन? आंनो नोंखौल' नांगौ। आं नोंजोंनो थाबाय थागोन। नोंबो आंखौ गोरोन्थिनि गेजेरजों दा बावगारलां। बावालै आं नोंखौ बावा। आंनि फाग्ला बायदि मोजां मोननायखौ आं बोरै बावनो हानो? नाथाय सिखिरि मेगनफोरा जोंनि मोजां मोनलायनायखौ इनाय सानाथ'। आंबो बेखौनो गियो सिमान। जुरि जों सानैनि मोजां मोनलायनाया गावस्रालायोब्ला आं सहायनानै थानो हानाय नङा। फाग्ला जानानैसो थानांगोन। सिमान आंबो नोंखौ बावनाय नंखाया। नों मानो बिदि बुङो? नाथाय बे मोजां मोनलायनायखौ रावबो मिथियाखै। आमाय आनैयाबा मिथिबा मा सानगोन? सिमान थौदो थांसै। थौदो बिदिब्लालाय। आदै देवानि मा नायथिंबाय दं नोंलाय? ए नोंसोरसो? बहाय थांनो नागिरदों नोंलाय? आङो बै बर' बाजाराव थांनि। नाथाय बिथिंथ' लामायानो गैया। बबेजों थांनो नोंलाय? जायोलै आंना बारस'ला थांसै आङो। नैबे दुब्लिजोंनो सिदा होलांसै आं। बहाथो थाङामोन नोंसोरलाय? जों बेहाय दसे बेरायनो फैदोंमोन आदै। दे थांदो बिदिबालाय। दे बारस'ला थांसैला मोनहैबानो जासिगोन। नों फैयोब्ला माबा बुंनो गोसो जायो आं। नों फैयोब्ला माबा सोंनो गोसो जायो आं। बे गोसो नोंनि बे रावा नोंनि गोसोनि राव गोसोनि गोसोनि राव गोसोनि राव गोसोनि गोसोनि राव। नोंखौ नुब्ला माबा खिन्थानो गोसो जायो आं। नोंखौ नुब्ला माबा फोरमायनो गोसो जायो आं। बे गोसो नोंनि बे रावा नोंनि गोसोनि राव गोसोनि गोसोनि नों खिन्थायोब्ला नों फोरमायोब्ला गोसो जायो आंनि गोसोनि राव गोसोनि गोसोनि
खुनुब्ला नों नाजायोब्ला बिरफालांगोन आङो नोंजों लोगोसे नोंहा गोसो दङब्ला नोंहा राजि दङब्ला बिरलांनो हागोन आंजों लोगोसे नोंनि अनसुलि महर गोसोनि राव गोसोनि राव नोंखौ नुब्ला माबा खिन्थानो गोसो जायो नोंखौ नुब्ला माबा फोरमायनो गोसो जायो बे गोसो नोंनि बे रावा नोंनि गोसोनि राव गोसोनि राव गोसोनि राव गोसोनि राव न' आदैया जिरायबाय दं आदा फंबाय माथो गसंबाय थाखो जिरायफैदो बे सिमानालाय न'आव दंना गैया जाखो आदा बिथ' न'आव गैया मानोबामोन माथो बेबो गाज्रिथारलै आखलफोरा माहाजोन बाबु माथो जालायखो खरा फंबाय हा मा गाज्रि खबर लाना फैलायखो नोंलाय खबरा गाज्रिलै माहाजोन बाबु हायोब्ला बिसोरखौ बिसारसो होनांसिगोन बायदि मोनदां हा माथो जालायखो हा माथो दाय मावलायखो बेलाय आब' बे नोंसिनि सिमानजों आरो जुरिजों माबा बेरायनो थांनाया बै दंफां साया आरो खालबार सायाव खुगाजों खुगा सोबख'लायनाय आरो बिखाजों बिखा गोबाख्रबलायनायाबोलै मा गाज्रिलै बिसोरलाय सि कृष्ण लीलाफोर बादि नों मा बुंलाबायखो खरा देवानि आं थारखौनो बुंदोंलै माहाजोन बाबु आंनि मेगन सिगाङावनो नुथारदों नालाय आङो गामियाव बिसिनि थाखायनो सुवा सुथियानो जोबला खरा देवानि बांद्राय जाबाय नोंनि खोथा बुंनाया लाजिनाङालै आब' आरो आदा आं थांनोसै जारला जागोनलै दबथायाबा बाजै ओंखारबोलाय न'आवलाय मानसि दंना गैया जाखोब्रा माथो खरा देवानिसोलाय फै जिरायफै आगै नांलाय थला दे आं जिरायथला हा नोंसाजो जुरियालाय न'आव दंना गैया जाखो माथो खरा फंबायसो जुरिखौलाय मानोथो नांगौमोन बेथ' दानैसो गामियाव ओंखारलांबाय
जोबोद गरमलै फंबाय जिराय दसे जिराय दे हा बहाथो थानो बिसोरलाय दहायसो सिमान मोननावबो थांनानै फैबाय बेबो न'आवनो गैया आरो दा नोंसाजोआबो न'आवनो गैया हा माबाफोर जादों नामा फंबाय जादों नङा आदा जाथारदोंआनो मा सुवादलै बिसोरलाय हा माथो जालायखो फरा देवानि सुनिलाय हा नोंसाजोआ गामियाव बेरायनो थांनाया बे दंफां सिङाव आरो खालबाराव खुदुमलायनो गोबालायनोसो मोनहैयो बे सिमान सेंग्राजों मा लासिं सिंनि बाथ्रालै बे बाथ्रायालाय नंमारगौ ना नङाबा आंलाय माब्ला नंखाय बुंफेरनाय आदा किन्तु बे गामियाव नोंसाजो आरो सिमानजों माबा गाज्रि सोमोन्दो लाखियोब्ला जोंनि गामिया ओरैनो दोननाय नङालै आदा जारला जाथारगोन फरा आगै जाबायसै दे जों दा न'आव फैबाथाय बुजायनानै दोनसिगोन बे सिमान सेंग्राजों थांफानो दाहोसैलै आदा बाजै दे बिदिबालाय थाथ'लायदो आदा बाजै आं थांदिनि जुरि नोंखौ जा समायना नुखादों गामिनि रजे बायदि नोंनि खुन्दुं सानायखौ गामिनि रजे नङाबा आंलाय बबे नोगोरनिथो रजे जाखो दा जंखायखा आंहाबा खुन्दुं जबाय थानायनि रागा जोंखादों ओमफ्राय नोंथ' बे खुन्दुं साबाय थानायाव सोरबा जोहोलावखौ गोसोखांथारदोंलै दा जंखायबाय थाखा होनखाबायना आङो गावहाल' हारसिं थांबाय थायो आंखौबा लांफाया गानै जोमै बहा थाङा नोंलाय हिर' आरो आंनो मेथाइ लाबोदोंना लाबाखै अ बावदोंसो आं लाबोदों र' सिमान नों मेथाइखौ बेनो होलांनांला दे दानो मेथाइ जायोबा ओंखामखौनो जानो हानाय नङा बियो नों मेथाइखौ लांफिनदो थां आइ मानो बिदि बुंखो नोङो जुरि नों मेथाइ जायोब्ला नों ओंखाम जानो हानाय नङा आं लांफिननोसै थाथ'दो आनै सिमाना न'आव दंना मा खालामबाय दङ बियो गैया दासोल' बबा ओंखारलांदो हामानोथो नागिरफैबाय थायो आनै जुरि बुंनायल' नङा नों फैदो मोजाङानो जादों आं नोंखौ फंनैसो खोथा बुंना हरनि आमाय मा खोथा दे बुं आं खोनासंगोन आनै नों मानो थगायखो आरो नोंसोर जुरिखौ मानो बिदि बुंखो सिमान नों स्रिता जुरियानै नों जोंनाव फैनायखौ दोनथ'दो नोमानिया गावनि खामानिखौ हारसिंनो मावथोसै आमाय आनै मानो बिदि बुंखो नोंसोर मालायनि गोसोआव मानो बिदि दुखु होखो नों जेबो मिथिया न' सिङाव थां
ओइ बिमा ओइ दै लाबोनायसाय नो बे सिमाना मा खालामबाय दं जानथाय मा खालामबाय दंबा बे न' सिङाव र' आं लेंहैनि हा माथो उन्दुबाय थाखो ओंखाम खुरबाय फैदों ओंखाम जानो आनै नोंसोर जाग्रोदो दे आं दा दसे उनाव जानोसै माथो जालायखो ओंखाम उखैलाय बिफा सिमाना माथो गोसो लोरबाङैसो न' सिङाव जिरायबाय दं ओंखामबो जाथ'आनो माबा मा जादों बिलाय र' आंनि लिंना फैनि सिमान मा जादों नोंहा नों माने ओंखाम खुरबाय जायै फैदोना हा मानोथो थाबाय थाखो बेवहायलाय आमाय नोंसोरखौ जाग्रो होनना बुंबायना आङो नोंलाय बहा उखैबावनो नोंहा दुखु जादोंना आंबो मिथिगौ नोंनि दुखुखौ नोंदि सोरनि थाखाय दुखु जादो नोंसोरखौ जों उन्दैनिफ्रायनो बिदा बिनानाव होननानै मिनिलायथों गेलेथों होननानै सानदो नोंसोरनि अनलायनायालाय दा माथो गुबुनसो सोलायबोदो नों बिमाय बिमानैखौ लासिं सिं दा खालाम ओंखामा जायै फै गोदाव सोराव थाबाय थायो जुरि मैया आमाया नै बुंनायखौ गाज्रि मोनबाय नङासै बिदि बुङोब्ला रावबो गाज्रि मोनालासिनो थानो हाया जुरि गोसोआ आंनि मानोबा बोरैबा मोनदों जुदि नों सोरनिबा गोरोन्थियाव आंखौ बावगारोब्ला आं बबे बिखाजों थानो आं जावलिया जानानै थानांगोन जुरि आंलाय नोंखौ मानो बावगारनो नाथाय नोंनि आमाय आनैयासो आरो बे जोंनि गामियाव जोंनि मोजां मोनलायनायखौ खाबु होगोनबासो माथो जोंनि समाजा दावराव दावसि हिंसा हिंसिखौल'सो जायगा होयो बेफोरखौ दोनजुरि जोंनि समाजाव जोंनि मोजां मोनलायनायखौ गनायखानाय नङा जुदि आमाय आनैयाबो जोंनि बे मोजां मोनलायनायखौ हेंथा होयोब्ला आं बे गामिखौ नागारनानै थांगोन आरो आं माब्लाबाबो फैफिना बे गामियाव प्लिज सिमान नों दा थां आं बिदिब्ला सोरजों थाफागोन जुदि नों थाङोब्ला आं जरा गोमाजानाय दाउ बायदि जागोन हालाय हाफाय हारसिङै थाङा जुरि थाङा आं नोंखौ गारनानै बोरै थांनो हानो जेराव नोंखौ आं दसे गोसोखाङाब्लानो थानो हाया आं आरो बोरै बावगारनानै थांनो हानो जुरि बै दंफांनि सायायाव दसे जिरायनोसैथ मेंनायबो मोनबाय सिमान नों नोंनि आमाय आनैनि खोथायाव आरो सोरनिबा महर गोसा सिख्लानि नोजोराव आंखौ बावगारनाय नङाथ' जुरि बे मिथिंगानि गोथार नुथाय सावगारिखौ लानानै आं साखि दोननानै दानो नोंनि खाथियाव आंनि गोसोनि रावखौ बुंगोन आं नों फोथायगोन ना दे फोथायगोन दानिया बुंदो गोसोनि रावखौ आरो बांद्राय खरा दाबुं गोसोआव थानाय बायदि बुंखा जुरि सिमाना नोंखौ बावगारोब्ला गावनो गाव लाख'हायै हाबनांथों आं बे मोजां मोनलायनायनिफ्राय माब्लाबाबो सोलाया आं नोंखौ बावगारलाङोब्ला नोंनि बिखाया लरहायलांनानै सेवगोन सिमान
नोंनि साखि लानानै बुंनाय गोसोनि रावफोरा दा नंखाय जाथों। जुरि, आं नोंनि खर' दांनानै बुङो, गड प्रमिस। आं नोंखौ बोरैबा माबा जानानै थैलांबासो बावगारलांनो हागोन। नाथाय आं ओरैनो नंखाय गोसोजों बावगारलांनो हानाय नङा जुरि। सि, बिदि दा बुं सिमान। जेबो नङा, बे आंनि गोसोनि रावसो। सिमान, थौदो थांसै न'आव। थौ बिदिब्लालाय। बाबा, नोंसोरनि लाफ्ले गेलेनाया खोमाजोंसो खोनादोंमोन। बावदाया दा मेगनजों नुबायना? ओइ सेंग्रा, सिख्लाया गोजानद्रायाव थाबाय। बिब्दिब्ला बिखायाव बोरै गोबानो? र' बावदा, दुरबल जागोन। आरोबा सिगाङाव मा मा जाया। सि, नोंसिनि गोसो एसेबां गाज्रि। खुगायाव जा खोथा बेरखाङो बेखौनो बुङो। जोंनि गोसोआ गाज्रि जाखोना नोंसोरनि गोसोआसो गाज्रि जाखो? समाजनि गुबुंले मावग्राया नोंसोरनो। बावदा, नोंसोर बायदि सुबुंनि खुगाखौ लागाम सुनांसिगोन। दिनै नोंसोर बायदि सुबुंनिफ्राय ओंखारनाय खुगानि रावानो समाजाव दावराव दावसि खालामो। बावदा, माथो जोंखौसो उल्था बुजायफिनबाय। मा खालामनांगौ जाखो? अरे बावदा, माबोरै हाल-सालफोरा? थिगैनो दङ। माबाफोर जादों नामा बेयाव? गैया, जेबो जायाखै। आच्छा, फै साइडआव। खामानिखौ नोंसोर मावदो। मोसानि खुगायाव मै। सिमान, नों जेबो जायाखैथ'?
बैखै हनै Ang kira mo man mapar. Ayo. Sudah tu baik, punya ni. Sudah tu. Sering terang siapa ni sering terang. Kon pergi lo, tapi ni kon nak kon. Pergi nak pergi asal lo. Ay kana. Nenglai malaya tu kabulai. Mama. Ay, siya naman mo ni. Biya ko rin. Hori sudah kita nenglai. Abay ni sudah. Oh, ni bai kisa se mun kemalai het. Faido ro, mafa mane. Ting khawri bani faido. Hala ni sarna na lah kemalai. Mendang na mana ke naun te ke sudah. Naun te sala bai ne. Mana dah ke? Kemalai. Akai ni kena gulung terbaik. Hei, mata masih begitu le. Waiting say. Hei, umda tu ni ho ni. Cuma ni kata. Hei, ni kan ni cicu. Hei, bukan hei. Belang tu, huri belang tu. Nama aku fitur balik dan ya. Kenapa? Kamu kangkrai apa belang nak cikan? Biar sarnani jeng namun lah. Baik kerja sehari ni jeng konser. Jangan ro. Anu tu kau nak hari jaga lah ini mana? Nak hari jaga tu le. Tu. Biaya mencari jaga tu le. Dene sarnani. Biaya tu hari. Ro. Apa nang? Mentar kan, deglek. Patut nama awak kerja seperti le. Nasar babu namun na turi gari kamar di Bela badali mile nung belau ang bisu makai jamsa bukan naik kuzuk naik Video karo bang ayo Jumpa apa namanya Ketro apa namanya Suwarno बानायसो बे जोंनि गामियाव सिमान खुराया मा मैया गाज्रि थासारिखौ लाबोनो सानखो साला गथ'खौ बिमा बिफा गैयाना उन्दैनिफ्राय लाबोनानै बिमाया फिसिफैबाय दालाय माथो मैयासो खालामनो नागिरखो बिलाय आंनियाथ' फिसालाया ओंखामखौनो जानो हालालै दा माबा गोदोनायाव संनो होदों थैत बिदि जादों दा आमायसालाय बेफोरबायदि गथ'खौ मानो बुंबावखोब्रा गुबुनाव थिनहरदों नोंना माथोब्रा बियो जुरिदो सोमोन्दो लाबाय थायोबोला होखारहरदोलै आमायसो दोननांला र' बाथ्राफोरखौ एसे सानै हयै बुंदोब्रा नोंसोरबो बे सिमानखौल' बेबायदि बुंबाय थाबा जानाय नङा नै नोंनिया मा खोन्थानो मिलाया माबा खेंख्रायसो बुंलांबाय बे जोंनि गामियाव समाजनि बेरेखा मावग्राखौ जों माब्लाबाबो दोननो हानाय नङालै आदा आंखौ होखारनो हागोन दे आं जुदि बे गामिनि बेरेखा मावदोंब्ला सिमान नों स्रिथा नों आंनि सिगाङाव जेबो दाबुं सिमान नों नोंनि नोमायखौ लासिंसिं दा खालाम नोंमाया बे गामिनिनो मानिजाथाव सुबुं नों बेनि नखराव थादोंब्ला जादोंब्ला एसे बुजिनानै एसे नाय नोंमाया नोंखौ उन्दैयावनो लाबोदों दा नाथाय नों माबोरै जुरिखौ मोजां मोनखो बे लासिंसिं खोन्था नङा होमबा आदैमोन आंबो सानाखैमोन अनलायनायाव नेमखान्थि दं होनना आरो बारहुंखा बारनाया सिमा दंना गैया बेखौ सिमान नों अमाखौ थगायना लासिंसिं खालामनो सानदों नङासै दे बानायसो अखाबो हाबाय जों थांलायनोसै दे थाथ'लायदो उनाव सावरायलायसिगोन दा गामिनि मानसिफोरा बुजायफैलायनाया मोजां जाबाय सिमाना माइ समाजाव दावराव दावसिखौ लाबोनो दानाजा आमाया नै नोंसोर आंखौ गोरोन्थि नुदोंब्ला आं गुबुनाव थांगोन दे
जुरियाय सिरि थादो हामानोथो गाबबाय थाखो नोंबो खायसे बाथ्राफोरखौ थोंजों बुंनानै फिसाजोखौ दुखु होयो आं होनखादोंमोन ना बेफोर बाथ्राखौ बुंना होननानै बाथ्राखौनो लाखिनो हाया आइ आरो आफा बे खरा देवानिया मानो इसिबां नंखाय बाथ्राखौ लानानै जोंखौ समाजाव गाज्रि मुं खालामखो फिसाजुरि नों श्रीमानजों बेरायनाय आरो नोंमाइ मोननाव थांनायखौ गारदो नङाबा बेबायदि खैफोदाव गोलैबाय थागोन आफा आं मा गोसो लानानै आदा सिमानखौ लोगो हमालासिनो थानो हानो श्रीमानखौ लोगो हमाबालानो थानो हालायि बेजों मा सोमोन्दो दं नोंहाय खोथानायसै आइ आफा सिमाना बै दैसानि जिङाव बै मिथिंगानि समायना सावगारियाव आंखौ लानानै जेबोला गावनि गोसोनि रावखौ साखि लानानै बुङो जुरि दा गाबसै आइ सिमाना मा बुङामोन नोंनि सिगाङाव आइ आरो आफा आं आदा सिमानिफ्राय माब्लाबाबो गोजानाव थानो हानाय नङा नङा फिसा नोंसोरो गोरोन्थि बुजिदो बेबायदिबा श्रीमान आरो नोंजों उन्दैनिफ्रायनो बिदा बिनानाव बायदि अनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय ओंथिया मा जागोन जुरियाय लासिंसिं जाथारगोन वाधिरा मा खालामबाय थाखो माबार फैदो दा गालांजागोन र' आंजों आं हले थांनोसो बारलांबाय हा सिख्ला मानसिनि देलायनायानो थाब जायो होमबा माखौलाय आथुर जाखो नोंहालाय थांबानो जानायखौलाय आं बारा गोबावखौबा नेनो हाथारा सोरनायनि एसेबां देलायनांगौ जाखो आदा नों मासिबां आथुर आंहा देलायनायानो जास्लाबलायासै फुंनिफ्रायनो माथो खालामबाय थानो न' सिङावलाय फैद' माबार गारि सिङावनो मेगन आखियो मोखां आखियो आखिलांबाय थानो हागोन आं आखिखालाबो जाखाबाय आदा किन्तु आं बुंखाबाय आं बाजै मोननाव थांबाथाय थाब फैखाया मानो सिमान थानायखाय आदा गारि थां सालायगोन दे सलायनो हागोन दे जाबाय दे आइ दे जाबाय दे आइ आफा जाबाय दे आबा दे फैदो थौ सिङाव थौदो आफा गुमै सिमाना न'आव गैया नामा दङ आइ सिमाना न'आवनो ओइ सिमान बाहेरायाव ओंखारबो नै नोंबो मोना सफैबायानो ए आब' मोना सफैबायानो माथो औ बैनाय थिरा माथो खबर नोंहालाय मोजां गुमै बिमा दैफोरखौ लायना फैग्रोथां बोथोराबो गरमथार आलासिफोरा दै गांबाय बियो गाङाखै दे आफा जों लामायाव दै बथल बायना लोंबोखादों दे बिदिब्ला साहाफोरखौनो फुदुंदो थां बिमा औ दे बैनासिमान हा माथो गसंबाय थाखो जिरायदो जिराय जागोन दे गुमै बैनासिमान माथो सिरि सिरि माथो माबा खोनादोंलै माथो गामिनि सोरबा रजे मोजां मोननाय दंनो बिना जालायबाय रोनावलाबायनाया सोर गामिनि रजे बिलाय दा लाबोखा बेफोर बाथ्राखौ मुगै सुगै र' बाजै एसे सिरि थालाय मा जालायखो फाग्लि
बाजै आफा नोंसोर जिरायथ' आं दानि बै हाजोखौसो जा समायना नुबोखादों आं नायनो हांखुर जाथारबाय आं बै गुमै सिमानखौ लानानै थांनोसै रथ'आइ साहाखौ लोंग्रोदो हा मानोथो एसेबां हाखा दावरा थांनांगौ साहा लोंग्रोदो ना नांलाया दे आफा आं साहा लोंबांखाया थौदो ना गुमै सिमान थांनोसै थां सिमान बिखौ बेरायनानै लाना फैदो हाथारलां बिखौ दे अब्ला आब' आरो गुमै जिरायथ' नोंसोरो आं थांना फैनि दे थां थाबैनो फै सिमान बै दाउ बिरलांनायखौ गाबज्रि हरना बोरै खोनाहैनांगौ जाखो बिलाय मानो खोनाया जानो खोनायो गुमै गाबज्रि हरना बैनाय दिनै नांथ'ला दे माब्लाबा फैफिनसिगोन थौदो थांफिननोसै गुमै नों मानो बिब्दि आं थांनो बादो दसे रथ'ना आंखौ बोरैबा मोनदोंलै बैनाय माब्लाबा फैफिननो हागोन दे थौ बिदिब्ला गुमैजोंबो जारलासो जुरि बहा थाङा नोंलाय बेसेबा गोबावनि मोजां मोनलायनाया मानिबा थाखाय दसेनो बावगारलायोब्ला नों बोरै थानो सुखुनो नोंनि नोजोराव आंहा गोसोआनो लरहायलांजोब्बाय नों मानो बेबायदि बुंदों जुरि जायखौ नों नुनानै गोसो बायदों बेबायदि नङा गुमैसिमान सोर बे थौदो थांसै माबार आं नोंखौ फोथायनो गोब्राब मोनबाय नोंनि साखि लानानै बुंनाय रावफोरा नोंनि बिखायावल' नङा आंनि बिखायाव गाराय जानानै थालांसिगोन बायदिसो मोनबाय आङो नों गोसोखौ जेरै नोजोर होनानै बुजिनानै लादों माब्लाबाबो बेबायदि जाया गुमैसिमान थौदो ना थांसै बिमा ओंखामा जादोंना जायाखै बोथोरा जोबोद गरम थाबनो जानांगौमोन मोननायालाय मोनखाजोब्बाय र' दसे थाबावनि समाबो बांद्राय जाथ'वाखै जुरिया न'आव दंना गैया ए दङ न'आवनो फै जिरायफै जिरें जुरि सिमान आरो नोंनि मोजां मोनलायनाया बेसेबां गोबाव जाखो नों सिमानखौ माबायदि मोजां मोनो सिमाना नोंखौ बावगारलायनो हायि आमाय नों मानो बेफोरबायदि सोंदों बाबा नोंसोरनि फावथिना ओरै सासे फाग्ला जानायनि एक्टिं सासे बिखा गावनानै गाबनायनि एक्टिं मालाबानो नोंसोरनि मोजां मोनलायनाया बिदि जानानै दंना आं मालाबाबो नोंसोरनि मोजां मोनलायनायखौ बे समाजाव जायगा होआ मिथिबाय जुरि दे फंबाय जाबाय
नोंबो सिमानखौ बुजायना दोनहैदो आंबो जुरिखौ बुजायना दोननोसै मा बुजायगोन नोंसोरलाय बोथोर थांखांनायनि उनाव बोथोर गैयि आबाद मावब्ला जागोन नामा दासो आं बुंबायना फंबाय आंनि फिसाजोखौ बुजायनाया आंनि दायित्व नोंबो सिमानखौ बुजायना दोनहैदो थां आं सिमानखौ बुजायगोन बे सिमाना फाग्ला जायोबा जाथों आरो थैयोबा थैथों आंसो फेदेरदों आंसो फोलावदों थेवबो सिमान आरो जुरिनि मोजां मोनलायनायखौ गावस्रा होथारगोन आमाय आं सिमानखौ बावगारलांनो हायाब्लाबो बावगारलांसिगोन दे बियो आंनि थाखाय फाग्ला जालांगोन सिमाना थैलांगोन जुदि आं सिमाननिफ्राय जानगाराव थायाब्ला आमाय आं सिमाननिफ्राय जानगाराव थागोन नाथाय बेखौ फाग्ला जानो दाहो जानांगोनानो जुरियानै जुदि नोंसोर मोजां मोनलायनायखौ बावगारलायाबा जुरियानै नों सिमानजों माब्लाबाबो सोमोन्दो दालासै नङाबा नोंनिबो गोरोन्थि जागोन आं थांबाय बहा थांनो नागिरदों जुरि थाङा जेरावबो आदा नों आंखौ अननानै मदद खालामनो हागोन ना मानो हाया जानो खोन्था नोंहा मा जादों आं सिमानखौ लोगो हमनो खाबुखौनो मोनला आंहा बेजों माखासे खोथा रायज्लायनांगौ दंमोन हायोब्ला नों सिमानखौ दानो खोन्थाहैथां जुरिया नेगासिनो दं होननानै जागोन जुरि आं दानो खोन्थाहैगोन बिदिब्ला नों फैबाय थादो दे ओइ सिमान रथ'लाय माथो जालायखोब्रा आदा नोंनि आखायाव सिगारेट मा जादों नोंहा आवगायाव सिगारेट सोफेरा दा मानो सिगारेट सोबग्रा जाखो मा सोबनाङा होनबा बिब्दि नङा सिमान नोंखौ मानोबा जुरिया दानो लोगो हमथिनदों नंगौ नामा औ सिमान नोंखौ जुरिया मानोबा नागिरबाय दं नों दानो थाना लोगो हमथां दे आं लोगो हमहैगोन दे बिदिब्ला थांदो दे जुरि मानो थाफैलाबायदों बेवहायलाय माथो जाखो मानो लेंहरामोन आंखौ बेवहाय मा जादों नोङो हो मानो रागा जालाबायखो जेबो जायाखै बिदिब्ला नों आंखौ बेवहाय मानो लेंहरखो सिमान बिरबायल' बारजों नोंनि आंनि मोजां मोननाया बबेबा जोमैयाव बिरलांबाय आरो नों बे मोजां मोननायखौ दा नागिरसै नों आंखौ बावगारलांदो जुरि बबे गोसोजों बिदि बुंखो नोङो ओइ जुरि आंनि बिखाया साखांबाय
नों आंनि गोसो गोरबोखौ मानो सेना लांखो? रावनिबो गोसो गोरबो सेख'नानै लाबोआखै आं। नों आरो आंनि थाखाय जेबो दाजा। बे मोजां मोनलायनायखौ आं बावगारलांनो गोसो जाबाय। जुरि, आं जेबो जाया दे। आरो नों आंखौ बावगारलांनोसैबालाय आं मा खालामनो हानो? औ, जाखानाङाबो आरो आं बावगारलांखागोनबो। बावगारलां नोङो, नोंनो गोजोनथा। सिमाना दिनैनिफ्राय सासे फाग्ला। ओइ जुरि, नों थांदो थां, आंनि खाथियाव दाथासै। आंनि बिखाया गावस्रालांजोब्बाय। सिमान, नोंखौ जेबो जानो मोना होनबायना? आंनि थाखाय आरो मानो बिखा गावस्रानांगौ जाखो? जायखौ दसे गोसोखाङाब्लानो दसे नुवाब्लानो थानो हाया। आरो दिनै बिनो बावगारलाङोब्ला? ओइ जुरि, सिमाना फाग्ला। सिमान, जेबो जानो मोनखाया होनखाबायना? गोरोन्थिया आंनिसो जागोन। आंबो बावगारामोन, नाथाय नोंनि आमायानो मानो बुजिया? सिमान, नों आंखौ बावगारदों, बावगारनो हायाब्लाबो। नों आंखौ थार गोसोजों मोजां मोनोब्ला आमायखौ मानो गिदों? नों आंखौ बावगारदों, बावगारनो हायाब्लाबो। ओइ आमाय आरो आनै, बहा दं नोंसोरलाय? ओंखारबो बाहेराव। सिमाना जौफेबाय, सिमाना जौफेबाय, सिमाना जौफेबाय। सि गुमै, बहा बिदि लोंना फैखो नोंलाय? मा साननांगौ जाखो नोंखो दा? नोंनि आमाय आरो आनैया? सिखार गुमै। ओइ बैनाय चिरा। गुमै, इसे थर लाना। आयै आफा। सिमान, नोमाया बेवहायनो दं। नों नोमायखौ मोसा जानानै एरनो फैदो ना? दिनै नों नोमायनि मेगनाव जौ लोंना फैनानै आंखौ सिगिनो फैदो। नोमाया गिया। आमाय, आं नोंखौ सिगिनो सानाखै। मानो सिगिनो सानाखै नों? बा, जुरिनि गोसो गोरबो महर मुस्रिया नोंखौ जौ फाग्ला खालामबायना सिमान? आरो बिनि गोसोनि रावफोरा नोंनि बिखायाव हाबनानै दंना? नों बेबायदि जाब्लाबो नोंसोरनि मोजां मोननायखौ बे नोमाया गनाया। औ आमाय, जुरिनि बुजिस' हायै गोसोनि रावफोरा आंनि बिखायाव हाबना दं आमाय। नाथाय आमाय, आं जुरिखौ मोजां मोननायाव मा गोरोन्थि दं? नोंसोर माखौ गोरोन्थि बुजिदों? गोरोन्थिया बेनो सिमान,
नों जुरिखौ मोजां मोना फाग्ला जायना थैयो बे नोंनि खोथा आरो नों हायोब्ला बे नोमायनो न'निफ्राय दानो ओंखारलां बिफा रागाखौ हमथा हा मा बुंनाय जाखो बिलाय आमाय नोंनो होखारबायब्ला थांगोन दे आं सिमान खर'आव मेलेम दंब्ला एसे बुजिनो नाजा जुरिखौ नों बावगार आंनि गोसोआबो उदां मोनगोन आमाय आं मा गोसोजों बावगारनो हानो आं बुंखाबायना जायखौ दसे नुवाब्लानो दसे गोसोखाङाब्लानो थानो हाया जुरिखौ बावगारोब्ला नोंनि गोसोआ उदां मोनगोन नाथाय सिमाननि गोसोआ सिरि फाग्ला सिमान नोंहा बे खोथा मोनसेयानो एसेबो दोरोदला नामा सिख्लायानो गैला नोंहा बे मुलुगाव खालि जुरि आमाय बुजियाबा बेनो बे आं ओंखारलांबाय गुमै नों मानो बिदि जुरियाय नों बेबायदि जायोब्ला जों बोरै थानो नोम्फा आरो आंनि बिखायाबोथ' थेर बेथेर जालांगोन जुरियाय नों सोरखौ साननानै एसेबां हांमा सुराब सुराब गाबखो ओइ जुरियाय मानो एसेबां गाबखो बिमा बेखौ मा रावजो आरो बुजायबावनो आयै आं थानो हालालै सिमानखौ गोसोखाङै खाङै दुखुजों जोंब्लावजोब्बाय दुखुजों रोहो रोहो बेखौ गोसोखांनानैनो जुरियाय जों नोंखौ मा बुंबावनो जेराव सिमाननि बिमायानो नोंसोरनि मोजां मोननायखौ गनायाब्ला जुरियाय नों सिमानखौ बावदो बावलांदो आयै आं बोरै बावनो बे मोजां मोननायखौ जुरि नोंहा सिलमानखौ मोजां मोननाया बेयो फेलेंनि हांमा नों सिलमानखौ बावनो नाजा फिसा आरो गोसोखौ दा लोरबां लासै आमाय नोंसोरो आंनि मोजां मोननायखौ मानो बुजिया मानो हेंथा होयो जायनि थाखाय जुरियाबो सोलायलांबाय
ओइ जुरि बबे दैसायाव दुगैहांदों नोंलाय र' जोंबो दुगैनि बड़ा सोर एक्टर बिलाय सिख्लाया माथो बिजोंसो गोबायबाय सिमान दिनै गवा नोङो एम्बुआ बारै बारै दिनैसो जिबौनि खुगायाव गोग्लैफैबाय बाउदा आज ये दोनों को ऊपर पहुंचाने के लिए यही मौका है बे जुरिखौ हमनानै लाबो Tuzuri. Hasil mana mereka? सादाखौ खलासो जाग्रोना ला लाबो बिनि उनाव नायजाबखौ नायदो ओ दादागिरि नोङो नायबाय दं दसे उनाव
Lagai na hu. Mabar. बावदा नोंनिया मा मोखांनायखौ लांदों बेयाव आं दं फै जुलि जाहैनांगौ आंजों फैदो जुलिया जाथारनांगोन फै फै सिनायाखै बेटा शाला फै बाथौ मन्दिराव जुलि जाहैनांगौ फै फै थाबैनो फै गैला नोंनि हिर'आ गाबनानै जेबो मुलाम्फा गैला सिमान बावदा नोंसोर एसेबां इनाय दा खालाम जुरिया आखाइ एंगारना हो ओइ हिर' आंनि लामायाव मानो हें थाबाय थायो जुरिया आंनिसो फै नों मा सान्दों आंजों जुलि जाया नोङो फै सिमान सिमान आं जोबोद गिनाय मोनबाय सिमान आं जोबोद गिनाय मोनबाय नों मानो गाबखो Jale. मा बायसा मोनदो दामसा मोनदो सिखार गरम लावथिखौ रांनो जुरि जुरि मा जाखो नों जुरि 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 देखायदो
जुरि नों आंजों जुलि जायैया माबायसा मोनखो दानिया बावदानि पार्टी सार प्रेसेन्टआ माबायदि जाखो प्रेसेन्टआ हामगोन नाथाय 1.5 लाखसो थांगोन नोंसोर रांखौ जगार खालामना लाग्रो बिमा नों खोनादोंना डक्टरा बुंनाय रावखौ औ खोनादों बिफा दालाय माथो खालामबावनो जाथाया जाबाय जेब्ला बिमा नोंनि आंनि गरफा गरनै थाखा खामायनाया बबेयाव थोबावनो बे 1.5 लाख गाहाम रांखौ आं बबेनिफ्राय मोनबावनांगौ हाय गसाय मा मैया जाथाय लाबोखो होनबा बिफा बे खरलबसे थानाय हाखौनो फानदो राननोबा रानथारथोंसै बे फिसा जुरिनि जिउखौल' मोजाङै लाखिनो हाथोंसै आदै मादै जुरिनि जाथायाव नांनाय रांखौ आं बुथुमगोन श्रीमान नोंनि रांखौ जोंनो नाङा नोंनि थाखायनो जादों बे जाथाया नों जुरिखौ दा जोथोन लासै बेखौ बे जाथायनिफ्रायनो बावगार नों ओंखारलांनो हासिगौ दानो ओंखारलां उनाव लोगो हमलायनोसै आच्छा दे बिदिब्ला आच्छा नोंसा माबाफोर जादों नामा आरो बै सेंग्राया मानो गाबनानै थांखो मानोथो सिरि थाखो आदै जाथायखौ आंनोबो खिन्थाजागौमोन नामा मा जाथाय जादों नोंसा फिसा नोंखौ आं सिनायाखै बबेनिबा जाखो आदै आंनि सिनायथिखौ उनाव मोनथिगोन जाथायखौल' खिन्थाग्रोदो फिसा आंनि फिसा हिन्जावा गेदेर मोनसे जाथाय जादों दा बेखौ फाहामनो थाखाय 1.5 लाख थाखा नांगौ बे एसेबां बुरजा रांखौ जों गाहाय थाखोनि न'खरा बोरै मोननांगौ फिसा जों बायदि न'खरा माबा मोनसे दुखु खैफोद जायोब्ला थैनायनि अनगायै जेबो राहायानो गैया जेराव नांगौनि रांखौनो मोनाबा बेबायदि नङा आदै जाथाया जायोब्ला माबा मोनसे राहायाथ' ओंखारगोन ना जोंफोरबायदि सुबुंखौ सोर नायफिननो फिसा सोरबा सासेयाथ' हेफाजाब होगोन ना नोंसोर जाथायनि सायाव हेफाजाब नागिरोब्ला सुबुङा सुबुंखौ हेफाजाब होनायानो सुबुंनि धोरोम फिसा जों बायदिया दुखु खैफोदाव हेफाजाब मोनब्लाबो रांनि बेलायाव बबेयाव मोननांगौ जाखो आदै आरो मादै नोंसोरनि आंखालनि रावखौ दा बुंसै आं नोंसोरनि बे जाथायनि सायाव जेसेबां रां नांगौ बेखौ आं आबुं खालामगोन फिसा नों मा बुंखो बे हस्पिटालनि डक्टराबो आंजों मोजां सिनायथिखा नाथाय फिसा जों रांखौ बोरै हरफिननांगौ जाखो बेफोर उननि राहा दे आं डक्टरजों रायलायनानै दोनलांखानोसै बेमारियारि लिसा खालि आंखौ बेयावनो लोगो मोनगोन आदै मादै थाथ'लायदो बिदिब्ला दे फिसा खुलुमबाय खमसो जाबाय नामाब्रा फेनाय मोनथ्रासै माथो मा लोंबावनो नामा दङ लायबावनोबा दे नोंसोर लोंदोलै आं थांनोसै मानो हा दानो थांसै लोंला होमबा औ लायबावनो हरनांदोंमोन ना आङो नोंसोर लोंदो दे बिदिब्लालाय मोजाङै थांलै जागोन दे
जोंहा सानैजों लोंबावनांगौ जागोन 200 रां दंबावो लोंजायोब्रा लायोब्लालाय लायनोसैथ' र' ओइ गथ'फोर बेयाव मा खालामदों नोंसोरलाय गोदाव सोराव सोरनि फिसाफोर नोंसोरलाय माबालै आदै गरमखाय एसे थान्दा लोंफैदोंमोन थान्दा लोंदों ना जौ लोंदों नोंसोरलाय जाम्बाफोर हा आदै बोथोरा गरमखाय एसे लोंदोंमोनलै लाजिया लामा सामा बेबायदि लोंनो गाज्रि दा मोनसेलै आदै गाज्रि दामोन नङा नोंसोरखौ पुलिसनो लागायनाबा जासिगोन बिमा बिफानि बाथ्राखौथ' लाखाया नोंसोरो निमाहा होदोलै आदै जों दिनैनिफ्राय जौखौ लोंथारलिया नोंसोरनि आखल मोजाङा दसेल' दानो सोलायफिनगोनबो आं सिमान बिमाय नोंसोरो सिमानजों लोंनाय सोबनायखौ गार आदै जोंथ' सिमांखौ जेबो जानो लोंनो फोरोङाखै गावसो बोरै जाखोथाय जों जेबोखौनो हमनायासै आदै थेवबो बिजों सोबनाय लोंनायाव लोगो दाजा आं थांबाय जागोन दे आदै हेल' नों मानो बुजिया माबा रागासो जाथारबाय आं दे गारनोबा गार नोंनि गोसो दोन लोगो दासो गोसोखौ स्रां मोनबायहाय आं नोंहालाय माखौ स्रां मोनलायखो बयफ्रेन्डखौ ब्रेकआप खालामबायहाय बाल नोंनालाय बयफ्रेन्डआनो लरग'ग'खासो आरो हेन्डसामबो नंबावासो आरो बाइकबो गैबावासो औहाय फाग्लि बै समाव रावबानो गैयामोनब्ला दाबायदियाव फफोरनि आंखाल गैयाहाय आंहाथ' फेसबुकआव हातस' लाइक जाखायो गोमोखोथां जाबादि जिरायनानै दं खोनासंनाय आं मोनसे आइडिया खालामनो थांदो जों उन थांगोन नोंसोर मा सानदों रायज्लायनो हाबा मानसियानो नङा नानि उना बबे जाखो जों लकेलनिनो आबौमोन ओइ नानिमोन नोंसोर जोंखौ आबौ जानाय नङा जोंखौ आदासो जागोन आदा ए नंगौ नामा नानि उना गासिबो गय जाजोबो ना सोंलायनाङा आदा होबानो जायो नोंसोर गासै सासे सानै गय खान्दि लाबो एमएलएनिया खामानिया जाथारबाय जागोन आदा मोनालाय बहानि जाखो जों जाबाय लकेल दादा आइ मिरु जानो हागौ पकेट जिरो जों थांनोसै आदामोन थांसैबो थादो दे दासो थोजेन हांदोंमोन सासे थांजोथारमोन मोजां जाथारगौमोन नानि उना नाम्बारखौ होलांनायबा मोजां जाथारगौमोन आदै बेमारियाथ' दिनै रिलिज जाबायानो सम मोनोब्ला आं गेजेराव खनसे खबर लायनोसै असुबिदाथ' जेबो जायासैना माथो बेमारियाबो सफैबाय फिसा थांलाय लायनोसै नामा थौ आदै आयं थांनोसै आं थाथ'दो ओंखामा जालांदो ओंख्रिबो मोनखाबायमोन नांलायला आयं उखैनाय मोनथाराखै जानो हाथारनाय नङा आङो खोन्थादोंमोन आंबो माथो जायासै होनबाय आदा सिमाना बेबायदि जौ लोङै थाबाय थायोब्ला मा जागोन देहायालाय आदा सिमान गावनि देहाखौबो एसे नायदोब्रा मा ओरैथो नोंबो बेफोरबायदि जौ लोंग्रा जाखो राजा आं जाथ'लायला दे आयं थाथ'दो थांनोसै दे बिदिबालाय
सिमोन नोंखौ माथो दाबसे जायगायाव नुथारलिया नों मानो बिब्दि जालांथारखो आरो मानो एसेबां लोंग्रा जाखो सिमान दाखालि नोंनि आमाया जोंखौ जाबायदि रायदों नों लोंनायखौ एसे खमायदो फाग्ला फाग्ला बेबायदि जाबाय बायो लोंबानो एसेबां सिमोन नों लोंनायखौ खमायदो मा जादों नोंहा लोगोफोर आंनि जानाय लोंनायखौ दासोंसै नङा सिमान जेराव नों लोंफेरि सोफेरि मानसिया बेबायदि हरखाबै जायोबा मा जानांगौ जाखो आंबो बुजियो लोगो जौ सिगारेट सोबो लोङोबाथाय देहानि मा जायो नाथाय आंबो बुजिनानैबो बुजियै बायदि मानो लोंग्रा जाखोथाय बेबायदि नङालै सिमान जिउखौ नंखाय दासान ओइ सिमान नों जुरिखौ खबर लाहैयाखै नामा माथो बिखौ हस्पिटालनिफ्राय लाबोबायनो आफा गुमै सिमाना बबेयाव हर थाखो माथो न'आवनो फैयासै बिलाय आफि बिखौ दा खबर लासै बियो बिबायदिनो गोदाव सोराव थाथोसै हा नोंहाबो बाथ्रा खोन्थायानो बारा जालांबाय हा मानसिनि हालोदखौ नुनानैनो नोंहाबो बुजिला आफा सिमाननि थासारिया बेफोरबायदिब्ला गाज्रिसिन जालांगोन बियो जुरिखौ माब्लाबाबो बावनो हाखानाय नङा बिनि मोजां मोननायखौ हेंथा दाहोसै गामियाव आंहा गोबां मान सन्मान दं हिरा आइ बेबायदिबा आंहा लासिंसिं जाथारगोन आफा जेबो गाज्रि लासिंसिं जाया दे नोंनि मान सन्मानैनो थागोन बे गुमै सिमाना मालाय गावनि गोसोनि रावजों जुरिखौ गारनो हायैनि समाय दं जानांगौ हिरा आइ माब्लाबाबो मोनबो बाथ्रायाव समाय दाला मानोना जोङो गोसो जानानै गोसोम खानायखौ गुफुर खालामनो हाया जेब्ला बे मोजां मोननाया बोरैबा नंखाय जायो अब्ला बेवहायनो सेंग्रा सिख्लानि बांसिन दुखु खैफोदा जायो नोंनायालाय नंगौ फिसा नों बुंनायाबो अब्लाबो सिमाना एसे बुजिब्ला आं गोजोननाय मोनगौमोन नङा होनब्ला बिमा जुरिनो गासै खोथाखौबो दा खोथाथ' बिनि देहाया मोजाङै हामग्रोथो आंलाय मानो खोन्थानांगौसै नांग्रांलाय बेफोर बाथ्राखौलाय बिमा बाथ्रायाथ' बेबो जादों बे दानावनो सेंग्राया फैनो ओंखारदों फैथों आरो माथो जानोखाय आंनिबाथ' हाखु दाखु खालामनायानो मोजां अ बिमा बिदिनो जाथोसै आं गाबोन समफोरनो गासै बाथ्राफोरखौ जुरिनो फोरमायना होनांसिगोन दे फोरमायना होबानो जाबाय हा हाइजें बारियावनो एफा हाग्रा जायो सोरहाबा आयै आफा साया लोंफैदो थौ बिमा साया लोंहैदो आयै आरो आफा आं समफोर न'आव थांफिननोसै नामा नोंसोर गुमै सिमानखौ मोजाङै बुजायनानै दोनदो नाङा बिहामजो नों साननैसो थाबावदो सिमानाबो दाख्लै ओंखारलांनायनिफ्राय फैफिनासै
मा खालामबावनांगौ जाखो आं आरो होखारनो हाबावाम नोङो औलै बेनोथ' जाबाय खोथाया आंबो रागाजों बुंनांगौ जाबाय गावबोथ' बुजिनांगौ ना जेराव आं उन्दैनिफ्रायनो फेदेरबोदों आंनिथ' बाथ्रा खोनासंजायोना आफा नों गुमै सिमाननि मोजां मोननायखौ बुजिबायब्ला आं थांथ'ला दे गुमै सिमाननि मिनिनाय मोखां नुबासो थांफिनसिगोन आं बिसिनि मोजां मोनलायनाया दिनैनिफ्राय उदां थिराफि हा माथो नोंलाय दुखु मोखां थाखो जेबो नङा आफा ओइ बिमा बे साननैसोआवनो जुरिखौ थाबनो नायनो थांनांसिगौ हाबाखौ थाबनो खालामनांगौ आंनिबाथ' गाबोननो थांजायो माथो जानोखाय देलै दे थांगोन नोंना आथुरानो जाथारबाय थिराफि दे नों थांग्रोदो दे जों दा लासैनो थांसिगोन दे आफा आं मानो उसुखुथु थानो सुखुवाखै आं मा जाखो नङा आं गाबोननो न'आव थांफिननांसिगोन आं थानो सुखुथारला नाथाय थांफिनब्लाबो आइ आफाया मा सानगोन मालाय गुमै सिमाना जुरिनि थाखाय उदां जाबाय नाथाय थिराया मानो बिदि जाखो नोंनो थिरायाबो गोसोनि राव बुंनो सम नेनानै दोनखोमायोमोन माथो गोसोफोरखौनो मोजां मोनलालै बिमा बिमा बे आइजुरिखौ दसे बायहेरायाव लिंहरनायसै र' आं लिंना लायनि न' सिङावसो दङ बियो हा माथो खालामना दं बेलाय दङ उन्दुगासिनोसो दङमोन मानसियानो आफा मानोबा लेंहरदोंमोन जुरि आइ हा मानोथ' न' सिङाव थाबाय थायो दसे दसे बाहेरायाव ओंखारनांगौ जुरि आइ नोंनि जुलिनि रादाय खालामनो सानदों आफा आंथ' दानो जुलि जानो गोसो गैयामोन आरो सोरजों दङ जुरि आइ जाय हस्पिटालाव जोंखौ खैफोदनि समाव बे मानसिया जोंखौ मदद खालामदोंमोन बै सेंग्राजोंनो आफा नोंसोर बे मानसिनो माबाफोर खोथा होदों नामा आंखौ लानानै अ आइ बे सेंग्राया बे दानावनो फैगोन रादायनि खोथा रायलायनो आयै आं जुलि जाथ'नो बादों बे मानसिखौ फैथ'नो दाहोना जुरि रादायाव नों जेबो हेंथा होनो मोननाय नङा नोंनि जाथायाव बे मानसिया जेसेबां रांनि आंखाल जादों बियो मदद खालामदों जुदि नों बे रादायखौ फेलें खालामो जों एसेबां बुरजा रांखौ बबेयाव मोननांगौ जागोन दे जुरि आइ नोंबो बुजिदो जोंफोर मालाय बे एसेबां बुरजा रांखौ बबेनिफ्राय हरनो हानो
नै धीराखौ लायनो थांथावथाव बियावसो मोननायाव दाबावैनो सानैजों ज' खेबसे थांना फैनोसै नामा? मालाय थानो मोजां मोनदों खोमा आंनाबो कलखौनो खालामथाराखै बियो। नंगौ नामा? मानोथो लायनांगौ जाखो थाहैथों ना। गोबावानो जाहैबाय दा बेखौ बेबायदि थागारबाय थानोसै आरो। न'आवलाय माथो खालामफैगोन बिलाय बिए पास खालामनानै एम ए खौबो लायाखिसै माथो। बोरै लानो फनफोरानो मोजां नङाब्ला ओरैनो बिए पास जानानै मा जानो? बे आइदलफोरावनो लाना दोनबानो जागौमोन माथो जानोखाय। गावनो गोसो गैयाब्ला माथो खालामनो थाथोंसै माबा मोनसे खालामनांसिगोन उनफोराव। गुमैसिमान नोंखौ नोंनि आमाय आनैया न'आव लेंहरदों। मा नों न'आव थांमारला नामा? मानो? आमायाथ' आंखौ होखारहरखादोंसो। आं माबोरै थांनो? मानो होखारनो नोंखौ ओरैनोसो होखारफ्लादोंमोन। आं थाङाबैनाय थिरा। गुमै नोंनि आमाय आनैया समफोरनो जुरिखौ नायनो थांहांदो। मा बुंखो नों बैनाय? दा नों गैयाबा बोरै जानांगौ जाखो? नोंमारगौ ना बैनाय? औ नंगौ। मोनाबायबो गुमै थौदो थांदोनि माबार। थौ बिदिब्लालाय। दे बिमा एसे जगारफोरा लाखादो आलासिफोराबो सौफैसिगोनानो। सौफैबायानो आलासिफ्रा। दे सफैबाय मोजां जाबाय दे फिसाफोर दे जिरायदो दे। औ सफैबाय आदै जागोन दे। दे बिमा साहाफोरा बानायदो। दे बिदिब्ला आलासिफोरा जिरायथ' दे। जागोन दे। खौरांफ्रा मोजां ना फिसाफोर? औ आदै। दाथ' आइजुरियाबो न'आव गैया बियो लोगोनो थांदो साननैसो थायो नामा? जेबो नङा दे आदै। आदै जोंहा समाबो बांद्राय गैया थाब थांफिननांगौ। माखासे खोथा थानायखौ थाब सावरायबा मोजां जायो नामा? जागोन दे फिसा थाब रायज्लायनो हाबाथ' गाहामनिसो बाथ्रा। दे लोंदो साहाया। साहाखौ लोंदो दे। जागोन दे आदै। आदै मादै बाथ्राफोरखौ रायलायलांजासिगोन नामा? दे फिसाफोर रायलायजागोन दे बुंदो। आदै मादै बाथ्राखौथ' खुला खुलि बुंनांगौआनो जाबाय। देलै फिसाफोर खुला खुलि बुंनो हागोन जेबो जाया दे बुं। आदै दिनै जों सानै बिमा बिफायासो फैनांगौमोन नाथाय जों मानो फैनांगौ जाखो जाहोनखौ फोरमायना होनसै आं। माने बिनि बिमा बिफाया हरै वेस्ट बेंगलावसो थायो नालाय जों सारनि बिमा बिफाया जा रायलायनो हरदों बेखौनो रायलायलांसै जों। जागोन फिसाफोर जागोन जेबो नङा। आदै जों सारनि बिमा बिफायाथ' जुलिनि रादायखौ खाखानानै थांनो थिनदोंमोन। फिसाफोर बे जोंनि खाथियाव गंसे बाथौ मन्दिर दं। दा बे बाथौ मन्दिरावनो आंनि फिसाजोनि जुलिखौ खालामना हरखानो सानदोंमोन। मा बुङो दा फिसाफोरा? मोजां बाथ्रा आदै नाथाय माब्ला खालामनो जुलिनि रादायखौ? नोंसोर आथुरब्ला बे सप्तासेनि मादावनो आं खालामना हरनोसै। हा आथुरबालाय माथो नै बिफा बे सप्तायावनो खालामना हरनोसै नामा? जों सार दानिया नों मा बुङो? आंलाय मा बुङो?
आंनियाथ' आइ आफानि खोथायानोखा। दे बिदिब्ला हाबाखौ बे सप्तायावनो खालामना लांनोसै। दे जागोन दे जागोन दे। दे बिदिब्ला थांलायनोसै ना मादै? दे फिसाफोर दे। दे बिदिबा फिसाफोर दे। दे थाथ'लायदो। दे जागोन दे जागोन। आमाय जाबायमोन। बैहाय थिरा नालाय जागोन ना जाया? बेबो ओंखारगासिनो। सिमान बे 10,000 रांखौ जुरिनो दख'ना फास्रा बायना लाबोदो, बाखिखौ नोंसोरो ड्रेस बायदो। जागोन आमाय। थौ बिदिब्ला थिरा। थौ थाथ' आफा। दे बैनाय थिरा नैबेखौ लानोसै आङो जुरिनो। दे लादो गुमै, आंहाबो बेखौनो लानोसै। औ दे। नैबे गांनैखौबो सोनानै हरदो। नो अ सिमानसो माथो बहा थांदोंमोन माथो लाखो? माबालै पबन, जुरिनो गांसे दख'ना लाबाय। सिमान नों मिथियाखै नामा? मा? माथो जुरिया सोरबा इन्जिनियार सेंग्राजो रादाय खाबायनो। मा? आंथ' मिथियाखैमोन। पबन दे बिदिब्ला थाथ'दो। दे बिदिब्ला। हेल' आफा। न'आव दंना नोंसोरो? औ आफा न'आवनो दङ। जावैसालाय दंना गैया? बियो दासो बाहेरायाव ओंखारलांदों आफा, माबा गावनि एसे खामानि दंनो। आइ हायोब्ला नोंसोरो गाबोन सानैबो जोंनाव फैथार। मा जालायखो आफा? नोंसोरो फैग्रोदोल'। दे जागोन आफा। थिरा, जुरि आंखौ बोरै बावगारनानै थांगोन? बियो मानो जुलिनि रादाय हरखो? बियो आंनावथ' सोंजायोमोन गावखौ आं माबायदि मोजां मोनो। थिरा, जुरि आंनि बिखाखौ बोफ्लंनानै नायोब्ला नुगोन सिमाननि बिखा सिङाव गावनि महरखौ। बिखौ आं बेसेबां मोजां मोनो, नाथाय जुरि आंखौ मानो बुजियाखै? आं मा बुंनो गुमै, नोंसोरनि बे गोथार मोजां मोनज्लायनायाव मालाय जुरिया बुजियाब्ला? थिरा, जुरि आंखौ बुंखादोंमोन नोंनि गोसोनि रावफोरा बिरबायल' बारजों बबेबा जोमैयाव बिरफालांगोन होननानै। अब्लाबो आं बुजियाखैमोन। गुमै सिमान दागाबसै, सुबुंनि गोसोआ रिमोनला, सोरनि गोसोआ बबेथिं रिमोनला लाङो रावबो मिथिया। बेबायदिब्ला जुरिनि गोसोआ रिमोनला। दे थांथों, मालाय इन्जिनियार हौवा आरो जोंफोरलाय मा, जेबो गैया। बिसोरनो गोजोन संसार जाथोंसै। ओइ जुरि, माब्लाबा सिमाना बिबायारि जायोब्ला
नोंसोरनि लांगोनायावबो मागिफ्लांनो हागौ नाथाय बिबायारि होननानै दामुगै फाब नांगोन आं मा खालामबावनो आंहा राहायानो गैला जुरि नाजासेयावबो नोंसोरनि मोजां मोनलायनाया जाफुंलाबालाय माथो खालामबावनो आंनि गोसोआनो रिमोनला आं मा गोसोजों सिमानि गोसोनि रावफोरखौ बावगारनानै जुलिनि रादाय हरखो थिरा सिमाननो खोन्थादो गाबोन बाथौ मन्दिराव आंनि जुलि सिमान गोसोखौ एसे हमथा मानोथो बांद्राय दुखु लाखो जुलिया जेला जालांखासिगोन माथो खालामबावनो साननानै दुखु खालामनानै माथो जाबावनो आब' बावलांनो सानब्लाबो माथो बावलांनो हाला खालि गोसोआवल' दुखु फैयो सिमान मोजां मोननो रोंदोंब्ला बावगारनायखौबो रोंनांगोन साफ्रोमनिबो मोजां मोननाया जाफुङा आब' बुहुमनि बेसेन गोसा गासै मुवा बेसादखौ आं नेवसिजोबगोन थेवबो आं जुरिखौ बावगारनो हानाय नङा आब' सिमान नोंबो थिगखौनो बुंदो मोजां मोननो रोंदोंब्ला बावगारनोबो रोंनांगोन आमाय नोंसोरनि गोसोआ अन्थाइ बिखा अननो रोङि बुजिनो रोङि आरो जुरि बिनि गोसोआ सोलायसुलि गोदाय खेबस' जायनि मुङा जुरि आमाय आरो आब' नोंसोर थाथ'दो आं गुबुनाव थाहैनोसै गोदाव सोराव आंहाथ' रावबो गैखाया
अननाय मोजां मोनलायनाया मोनसे गोरबोनि मा बियो दिनै आंखौ गोजोनखौनो दोनला सिमान सरि आं मिथिगौ जोंसार आरो नोंनि संसारा जोबोद खुसि जागोन खाथियाव लिंहरदो हिनजाव गोदानखौ समा जाबायमोन अ समा जाबायमोनथ' आरे समा जाथारबायथ' हिनजाव गोदानखौ मामरै लिंहरदो जुरि जुलिनि समा जाबाय नों थांदो थां आं थांनोसै सिमान आं रावजोंबो जुलि जाया नोंनि अनगा जायखौ आं उन्दैनिफ्रायनो गोथार गोसोजों मोजां मोनबोदों बेखौ आं माब्लाबाबो नंखाय गोसोजों बावनो हानाय नङा बेनो आंनि गोसोनि जोबथा राव सिमान नङा जुरि नों गोरोन्थि बुजिबाय दिनैनि सानावसो नों मानो बेफोरबायदि बुंखो सिमान आं बुंखाबायना आं रावजोंबो जुलि जाया होननानै जुरि सिमाना उन्दैनिफ्रायनो नोंखौ मोजां मोननाय आं नोंखौ जुलि खालामना मा जानो जुरि आं नोंखौ जुलि लानानै आंनि आरो नोंनि जिउआव आं दुखु लानो सानाखै सिमान आरो नोंनि मोजां मोनलायनायखौ आं दासो मिथिबाय सिगाङावनोथ' सोरबा सासे आंनो फोरमायब्लानो जायोमोन अब्ला बेफोरबायदिया जेबो जानाय नंलामोन जुरि सिमान आरो नोंनि गोसो सिंनिफ्राय ओंखारबोनाय मिलौदो खुवा खुवा गोसोनि रावखौ आंबो बुजियो जुरि नोंनि जुलिया आंजों नङा सिमानजोंसो जुरि थां सिमाननो फोरमायहैदो Gwswni Rao, Gwswni Rao, Gwswni Rao, Gwswni